दिनै गोथार बर'दिन। रायजोआवनो गोथार बर'दिनखौ फालिदों। खृष्टान धोरोमारिफोरा रंजा बाजायै हादरसा नाङैनो जिसुनि जोनोम सानखौ फालिदों। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय खमलाबारि गामियावबो खृष्टान धोरोमारिफोरा जिसुनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मेहेर गोनाङै गाजा गोमजायै फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समनिफ्राय जिसुनि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै रंजा बाजायै मोसानानै मेथाइ रोजाबनानै दिन्थिफुंनानै जिसुनि जोनोम साननि सोमोन्दै बिबुंथि लाखियो। जिसु ख्रिस्टनि जोनोम फालिनायाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन सालबारि जिल्ला बिपिएफनि नेहाथारि दिगान्त गयारी, लोगोसे मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि सन्जीब कुमार गयारी, लोगोसे गोबां खृष्टान धोरोमारिफोरा बाहागो लादोंमोन।